सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादा बर' खुगा राव बुथुमनायनि सोमोन्दै सावरायमा रेबबिदांफोरनि जथायनाय लाइसिखौ दिहुनगानै बिसान महरै जोङो सेबखांनानै दिहुनबाय आरो बेखौ फोसावबाय। बेनि गुबै थांखियानो जादों गिबि बर' रावनि खुगा राव बे बुथुमनायनि सोमोन्दै जे बिजाब बे बिजाबा बेनो गिबि आरो बेखौ 2003 मायथाइयाव जोंनि सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आवथायाव थानाय कक्लाबारि हिनजावसा गोजौ फरायसालियाव बर' थुनलाइ आफाद आरो बर' रायफ्रा जथुम बिथांमोना खुंनाय मोनसे जर'खा जथुम्मानि गेजेरजों मोनसे सावरायमा खुंनाय जादोंमोन बर' रावनि खुगा राव बेनि सोमोन्दै आरो बे खुगा राव बुथुमनायनि सोमोन्दै जे सावरायमा रेबबिदांफोर गथायनानै होनाय जादोंमोन बेखौ जोंनि सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादा बुथुमदोंमोन आरो बुथुमनायनि उनावहाय जोङो बेखौ सेबखांनानै दोनोबा मोजां जागोन होननानै 2004 मायथाइयाव बेखौ सेबखांनानै लानाय जादों आरो सेबखांनायनि उनाव जों मिथिबाय बेखौ गुवाहाटी मुलुग सोलोंसालिनि जि बर' अनार्स बर' रावनि जि अनार्स आयदायाव जालिया जायै फरायसाफोरनि थाखाय मोनसे सोमोन्दो गोनां बिजाब महरै थिसननाय जादों 5थि सेमिस्टार बेनि थाखाय जि बड' लेंगुवेजनि डाइलेक्टनि सायाव जि डाइलेक्ट अफ बड' लेंगुवेज बेनि सायाव बर' खुगा राव बेनि सायाव जि सोंनाय जायो आरो बे आयदानिनो सोमोन्दो बिजाब महरै बेखौ फोसावनाय जानायनि उनाव खायसे फरायसाफ्रा जोंनियाव बेखौ सुलाद लादोंमोन। बे बिजाबा दंनाया गैला आरो बेनिफ्राय गोबां जोंनि कलेजाव फोरोंग्रा बिथांमोनाबो खायसे सुलाद लानायाव बेखौ जोङो नागिरनानै मोनला होननानै मिथिनायनि उनावहाय जों बेखौ गुदि बर' थुनलाइ आफादानो सेबखांनानै दिहुनदों आरो बे बिजाबा दा जोंनाव दङ। बेखौ जोङो कलेजबो लाइब्रेरिफ्राव रानदों आरो जायफोर फरायसाफोरनो बेखौ नांगौ जायो जोंनि सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि नैबे मावख'आव बिहुराम बर' न'मा हुजुआव थानाय बेवहाय मोनगोन आरो सुलाद लानायनि जोङो जि जानबुं नाम्बार बेखौबो जोङो होखाबाय गुबुन माबायाव मिडियायाव आरो बे हिसाबैनो जों राननायनि बेबस्थाखौबो लादों। गुबुन बिजाब गलाफोराव सुलाद लानो हागोन आरो जायफोरनो नांगौ थोंजोङै फन हरनानैबो सुलाद लानो हागोन। गोजोन्थों। फन नाम्बारा गुबैयै आंनि फन नाम्बारावबो हरनो हागोन 9957824717 बे जानबुं नाम्बाराव हरोब्लाबो नोंथांमोना बिजाबनि सोमोन्दै मिथिनो हागोन आरो बेखौ मोननायनि सुबिदाखौ जों खालामनो हागोन आरो गोजोन्थों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101536360 70020261333 9101536360